दा दाखालिनि समावदि जोङो दुखु दाहाजों बायदिसिना सार रनजित सारखौ जोङो बायदिसिना बुंफ्लांबाय, रागाजों जों बायदिसिना बुंफ्लांबायबो, इउटुबारफोरनि सिगाङाव जों फंनै फंथामसो बाथ्रा गोबां बाथ्रा बुंबाय। बिथाङा जेन जोंखौ खमा होयो। सोरखारनि हेंथायै खौरां बिजों एबा इउटुबारफोरनि गेजेरजों गाज्रि गाज्रि रावजों सोंखारिफ्रांनायनि थाखाय सोरखारनियाव आखाइ खबजबना निमाहा बिदों रायजो राजाफोरा। बोहैथि दाननि थांनाय 30 जानुवारि खालि चिरां जिल्ला भारत भुटान सिमना रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय रिपु रिजार्भ हाग्रायाव आयेन बेरेखायै हादान सिफायना न' एबा गामि गायसननायनि हेंथायै आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारनि हाग्रा बिफाननिफ्राय लुखानाय माखासे न' बांफोरखौ जेसिबि लाना बोफाय बोसि खालामदोंमोन, जायनि जाउनाव बे जायगायाव रायजो राजाफोरा हालाय हाफाय जानाङो। जों बेखौनो बुंनो लुबैदों खालबारि आरो गलगथानि जानानै दाखालि थांनाय जानुवारि 30 थारिखआव 30 थारिखआव एफेक्सन जाबाय। बे एफेक्सनाथ' सरकारनि रुल मथे जाखानांगौखा। ओमफ्राय बे हाग्राखौ सिमफायनाया जों सरकारनि बिरुदिखा। दा दाखालिनि समावदि जोङो दुखु दाहाजों बायदिसिना सार रनजित सारखौ जोङो बायदिसिना बुंफ्लांबाय, रागाजों जों बायदिसिना बुंफ्लांबायबो, इउटुबारफोरनि सिगाङाव जों फंनै फंथामसो बाथ्रा गोबां बाथ्रा बुंबाय। बिथाङा जेन जोंखौ खमा होयो। भुलाथ' जोंनि रायजो राजानि भुलखा, जोंनि पाब्लिकनि भुल। बेदखलखारि जोङो हाग्रानाव हाग्रा सिमफायनानै थाफैनाया बे जोंनि थाखाय बे गोरोन्थिखा। दा जोङो गावखौनो गाव बुजिनो हाबाय, हमनो हाबाय। जोङो दे जोंनिल' बे खालबारि एबा गलगथाव एभेक्सन जादों बेल' नङा, सारा प्रिथिबियावनो बा अल आसामावनो जायगा जायगा गुवाहाटि बायदियावनो एभेक्सन जादों। आरो गोबां बेबायदि बिल्डिं न', गोबां कलकारखाना एखुजादों, देफायजादों। जोंहाथ' जेबोआनो जायाखै, प्लास्टिक बायदिसिना हेन थेनल'सो जों न' गोबाय गिजिल'सो जों देख्रेबजादों बा सिफायजादों। बेनि थाखाय जों फरेस्ट मिनिस्टारनिसिम, जोंनि बिटिसिनि बिटिआरनि फरेस्ट मिनिस्टारसिम जों खावलायदों रायजोनि जानानै, जोंनि थाखाय माबा मोनसे गोख्रों बेब'स्था लायोब्ला मोजां जागोन। जों बेखौनो खावलायनाय थाबाय। आरो जोंनि जे जाम्बा जाम्बि रायजो राजा पाब्लिकफोरा बायदिसिना रागाजों बुंफ्लांबाय, रायफ्लांबाय, बखिफ्लांबाय, दे बेखौ सारा जेन रनजित सारा जोंखौ खमा होयो, बेनि थाखाय गुरैयै जों खावलायनाय थाबाय। दा जोङो दङ, जि जायगायाव जोंखौ एफेक्सन खालामदों बे जायगायावनो जों दाबो दंबाय थागासिनो दङ। दा बेनि गेजेरजों जोंनि थाखाय मा राहा लायो, जोंखौ अन्नानै माबा मोनसे राहा लामा जोंनि थाखाय न' बांबा एबा माबा मोनसे जोंनि थासारिनि थाखाय थाग थियार खालामनानै होयोब्ला, दिदोमै माबा मोनसे जोंनि थाखाय राहा लामा नागिरना होयोब्ला जों रनजित सारनिसिम जों खावलायनाय थाबाय। जोंनि भुलफ्रान्थि रायफ्रांनाय एबा रागा जोंफ्लांनायजों बायदिसिना बुंनायखौ सारा जोंखौ खमा होयो, बेखौनो रायजोनि जानानै आं खावलायनाय थाबाय बिथांखौ। आंनि बुंनाया एसेनोसै। जोंनि सारनि चेनेलनि गेजेरजोंहाय आंनिफ्राय आं बे 2 नं खालबारि आरो गलगथानि जानानै आं फंनैसो आं बुंहरनो सानबाय। जोंनि बे हाग्रा बिफाननि जिनिखि सार रनजित निसिम खावलायहरनो सानो, जोङो जिनिखि 30 थारिखआवहाय एफेक्सन जादोंमोन, 30 थारिखनिफ्राय लानानै जोङो दासिमाव जोङो 20 थारिख फैबाय। जोङो दासिमबो जोङो गोबां जोंनि न'नि मानसिफ्रा दासिमबो जोङो हाजिरा मुजिरा मावनो मोनाखै, आरो दासिमबो जोङो मोजां रोखोम जोङो न'नि खामानिबो मावनो मोनाखै। जोङो दा आङो बुंनो सानदों, आंनिफ्राय बुंनाया बेनो, जोङो गोबां सिगाङावहाय इउटुबावहाय गोबां मानसिया दुखुजोंहाय गोबां सार रनजितनिसिम, सार प्रमदनिसिम गोबां दैदेनगिरिफोरखौहाय दुखु होफ्रांबाय। अन्नानै आं 2 नं खालबारि आरो गलगथानि जानानै गुरैयै आं खावलायहरनो, जोंखौहाय जाहाथे बे 2 नं खालबारि 2 नं गलगथा जोंखौहाय जाहाथे आलाय आथानि खालामा माथिनो जोङो बे थानाय हाखौनो जोङोहाय होफिनो। जोङो आङो गुरैयै आं बे 2 नं खालबारिनि जानानै रायजोनि जानानै आङो रनजित सारनिसिम खावलायहरनो, जोंखौ जाहाथे बे जायगायावनो जोंखौ दोनफिनो, आं सारनिसिम गुरैयै खावलायहरनाय जाबाय। आरो गोबां जोंनि रायनाय भुलफोरखौ अन्नानै जाहाथे जोंनि सारा जाहाथे अन्नानै खमा होयो। आंनि बुंनांगौआ एसेनोसै। नोंथांमोना रायजोनि जानानै बा नैबे मोननै गामिनि जानानै जोंनि बे हाग्रा बिफाननि EM बिथांजों माबा मोनसे रायलायनो गोसो दं नामा नोंथांमोना? जोङो रायलायगौ, मानो होनब्ला जोङो दाख्लै एफिसियेन्ट जानानै गोबां जोङो नांलाय खमलाय जाबाय। जों बिनि थाखाय जोङो मा मोखाङै नुजाहैनानैहाय जोङो रायलायहैबावनो, जोङो बेबायदि जोङो सावरायलायगासिनो दङ। जोंखौहाय माबा मोनसे सारा दुखु मोननायजों जोंखौ रायसिगोन नामा होननानै जोङो सानलायगासिनो दं। जोङो खिन्थु जोङो बे हानि थाखाय, जोंनि थासारिनि थाखाय जोङो रायलायनो थाखाय जोङो थांखि दङ आरो थिरांथा। बिथांखौ नोंसोरो फैजानो लुगैयो नामा बेवहाय, जेनेबा खौरां लाफैजानो ना नोंथांमोनानो थांनो गोसो दं? सारा फैनानै जोंखौहाय खबर लाफैब्लाथ' बिराद जोबोद मोजां आरो रोजा रोजा जोङो साबायखर। दा जों हाजारखि गुबुन पार्टिनिफ्राय फैया मानो, गोबां मानसियानो जोंनि बेहाय फैया मानो, माने रावबो जोंनि बे हाखौ।